दा आङो आंनिफ्राय नभ युथ वेलफेयार फेमिलिखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों। दिनै बिथांमोना आंखौ दिनै लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै आंजों रायलायदों, मोजां गाज्रि डिसकासन खालामदों। बिथांमोना आंखौ रिकुवेस्ट खालामदों माबा गामि थांनानै फ्रि ट्रिटमेन्टनि माबा मोनसे खालामनो हानाय बेबायदि केपासिटि बा माबा मोनसे जागोन नामा होननानै। स' आङो गामि थांनो हायाब्लाबो आङो टाइमखौ होगोन, टाइमखौ स्पेन्ड खालामगोन। फार्स्ट टाइम दा बेबायदि रायलायनायनि गेजेरजों दिनै 10 आरो 11 थारिखखौ फ्रि ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। स' बे फ्रि ट्रिटमेन्टआव जोङो खालामगोन नार्भ प्रब्लेम, साइटिका प्रब्लेम, बेक पेन, स्पन्डिलाइसिस, नी पेन, जे गासै मोदोमनि सानाय, जाय बुस्थुआ किडनिफोरखौ नङा, बिखाफोर सानायफोरखौ नङा, जाय बुस्थुआ सानि माबायाव सायो, जेरै मासल्सआव सायो, जइन्टआव सायो, बेफोरखौ फाहामनाय जागोन आरो। स' आंनि 10 आरो 11 थारिखआव जे ट्रिटमेन्टखौ खालामगोन, बेखौ खालामनाय जागोन आंनिनो चेम्बाराव, जायखौ BTC होननानै बुङो, बड'लेण्ड थेरापि सेन्टार। बेयो बे सेन्टारावनो खालामनाय जागोन। जानाय लोंनायनि बेलायाव बुङोबा जों हागौमानि न'आवनो जोङो 1 घन्टा जा 2 घन्टा जा बहुद टाइम मोनो, जोङो न'आव जिरायनानै थायो। बे जिरायनानै थानायखौ बन्द' खालामनानै गावबागाव न'आव खेथि खालामनो जानो नाजानाया साबसिन। मानो होनोबा दानि दिनावहाय जेसेबां खेथियानो जाया गासिबो जायगायावनो जों मेडिसिन इउज खालामनाय जायो। दा खेथि खालामनायाव एम्फौ बुथारनो मेडिसिन बाहायो। दा हा मोनैखौ मुलि होनानै हाखौ फोमोननाय जायो। दा हागौमानि न'आवनो गावबागाव न'आव खेथि खालामनानै जानो सोलोंनाया जों मोजां आरो गावबागाव देहानि थाखाय। दिनै मेडिसिन इउज खालामनानै जाय बुस्थुखौ जों प्रडाक्सन खालामो, बे प्रडाक्सनाव जोङो नांगौ बायदि निउट्रिसन मोना। जाय निउट्रिसन मोनैनि थाखाय जोङो बे बायदिसिना प्रब्लेम जानाय, जेरै स्पन्डिलाइसिस जानाय, अर्थराइटिस जानाय, हाइ प्रेसार जानाय, ल' प्रेसार जानाय, सुगार जानाय, बेफोरबायदि प्रब्लेमा फेस जायो आरो। स' बिनिखायनो जोङो गावनो सेस्था खालामनांगोन गावबागाव न'आव फुडखौ प्रडाक्सन खालामनो। जों गावनिफ्रायनो जेसेबां जोंनि जानायखिनिखौ गावबागाव जुदि न'खराव जुदि प्रडाक्सन खालामनानै जायो, अब्ला जों बेफोरबायदि फेसखौ बारा खालामनांनाय नङा। दा पाब्लिकनि रेसपन्सआथ' मोजाङानो जादों आंनियाव। दा जेब्लानिफ्राय स्टार्ट खालामदों, दिनै 1 इयार हाफ मान्थ जाबाय। बेवहाय दा जेसेबांखिनि पेसेन्ट फैदों आंनियावहाय बांसिन फैगासिनो दं शल्डार प्रब्लेम, स्लिप डिस्क, साइटिका प्रब्लेम, बेफोर बेमारा बांसिन नुजादों। दिनै बे बेमारनि माबायावहाय 1.5 बोसोरनि गेजेराव दा जेसेबांखिनि बेमारखौ आं नुदों, बेयाव आंनि चेम्बाराव फैनाया गैयाबाबो दिनै 500नि एबाभ जाबाय। दिनै 500नि एबाभआव ओरैबायदि रेसपन्स मोनदों आङो, माने बयबो गोजोननाय फोरमायदों आंनि सायाव। बयबो बिदिनो थेंक इउ होलांनाय, गावबागाव मोनफा मोनफा लेटार लिरनानै होलांदों। सोरबा बिदिनो माबा डायरि दङ, बे डायरियाव बेबायदिनो गावबागाव मेसेज लिरनानै होलांदों, रेकर्ड दोनलांदों आरो बयबो गोजोननाय मोनदों। दा गिबियावनो जोङो बयबो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जों खुलुमहरबाय। आरो दिनैनि नैबे प्रेस मिटआव जों खावलायनाय लेखायै जाहा बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि, बड'सा, ANBNN जाहा आदामोन बा जोंनि लोगो बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै बिथांमोना दिनै दंफैयो। जोंनि BTC नैबे बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव बिथांमोना दंफैयो। दा दिनैनि गुबै प्रेस मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय, जोङो नभ युथ वेलफेयार फेमिलि इन एस'सियेसन उइथ BTC बड'लेण्ड थेरापि सेन्टार, जोङो जेवजायै जोङो मोनसे कलाबरेटिभ मोनसे जों इनिसियेटिभ लादों। बै कलाबरेटिभ इनिसियेटिभआनो जाहैबाय, जोङो BTC बड'लेण्ड थेरापि सेन्टार, जाय जोंहा जोंजों लोगोआव दंफायो, जोंहा थुब्लाव ब्रह्म, जोंनि फंबाय बा जोंनि लोगो। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो जोंनि, आं सानो बड'लेण्डआव गिबि आरो बिनो मोनसेल' जा मोनसे थेरापि सेन्टार। आरो बिथाङा गोबां समाव गोलाव समनिफ्रायनो मोनसे मोजां एक्सपार्टि लानानै बाहेरायाव फरायना फैनानै जोंनि बड'लेण्ड हालामाव बे सेन्टारखौ खुलिफैदो बिथाङा। दा बिथांखौ जों खावलायबाय नभ युथ वेलफेयार फेमिलिनि जानानै, जे जोङो गोरिब गुन्द्रा जायफोरा BPL आरो अन्त्योदया लेभेल गाहायाव थानाय, जायफोरा माने नांगौ बायदियै बिथांमोना जायफोर बेमारा डाक्टर बा जायखौ जोङो एखमबा खोमसि फोथायनानै जों बुङो जे कबिराजदोबो हामा,
दा बैफोरबायदि माखासे बेमार जेरै गान्थि सानाय, बहाबा स्ट्रक जानानै थानाय, बहाबा पेरालाइज जानानै थानाय, पेराप्लेजिक जानानै थानाय, बेफोरबायदि बिभिन्न सिभारि, माइल्ड आरो एक्युट लेभेलनि सार्टेन डिग्रियाव जायफोरा डिसेबल जानानै दङ बिथांमोननो थाखाय जोङो मोनसे इनिशिएटिभखौ जोङो जयै जोङो लाबोनो सानदों। दा जों खावलायदो बिथांखौ जे बिटिसिनि जाहा थेरापिस्ट जोंनि फंबाय जों थुब्लावखौ जे जोङो फ्रियाव माखासे जोङो बेफोरबायदि केम्प फाथिनो हायो नामा? ओमफ्राय बिथाङा बुंबाय जे हायो। दा हायोब्ला जोङो जेवजायैनो जों नैबे हाबाफारिखौ जोङो सिगांथिं जोङो लांनो थाखाय जों आखायाव लादो। जोङो रायजो राजाफोरखो नोंथांमोननि नैबे मोनब्रै चेनेलनि बिजोंजों जोङो नोंथांमोननो जों फोरमायहरनो सानो आरो जों खावलायहरनो सानो जे फैबाय थानाय जोङो खालार जोङो नैबे सोलिफुबाय थानाय दाननि जोङो 10 तारिखनिफ्राय 11 तारिखसिम जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायहरगोन जे नोंथांमोना बै सानथामनि थाखाय 10-11 साननैनि थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो फ्रि अफ कस्ट जों बिथांमोननो जोङो थेरापिस्ट जोङो होगोन। आरो नोंथांमोनखौ जों खावलायहरनो सानो जे नोंथांमोना नैबे फ्रि अफ कस्ट थेरापिस्टखौ मोननो थाखाय नोंथांमोना रेजिस्टार खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरगोन। रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना गाबोननिफ्राय जागायगोन। गाबोननिफ्राय जागायनानै जोङो 10 तारिखसिम जोङो नोंथांमोननो जों मोनसे मबाइल नाम्बार होगोन जोङो स्क्रिनाव, जाहाथे बै मबाइल नाम्बाराव नोंथांमोना बै सानथामनि गेजेराव जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारिखौ नायगासिनो दं आरो जाय बिथांमोना बेफोरबायदि फाहामथायखौ नागिरगासिनो दं, नोंथांमोना 8निफ्राय 10 तारिखसिम नैबे फेब्रुवारि दाननि नोंथांमोना बेयाव जानुवारि नोंथांमोना बेयाव माने अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ खालायहरनांगौ आरो खालायहरथारनांगौ आं बेखौ खावलायगोन। आरो 10निफ्राय 11 जोङो साननै नोंथांमोनखौ जोङो फ्रि जोङो ट्रिटमेन्ट जों होगोन। आरो जायगायानो जाहैबाय नैबे जोंनि बड'लेण्ड जोंहा जुन्थुबा बिटिसि, जोंखौ सुंद'आव जों बिटिसि बुंदों, बेनो जाहैबाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार। नोंथांमोना नैयाव फैनानै गावबा गावनि ट्रिटमेन्टखौ नोंथांमोना लाफैनो हागोन आरो। दा नैबेखिनियाव आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननो माखासे सोंथि आरो फिननायनि आं खाबुखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। साबायखर जोंहा मानगोनां आदा बिथाङा जोबोर मोजां मोनसे सोंथिखौ लाबोदों जे नभ' इउथ वेलफेयार फेमिलिनि सोमोन्दै आं एसे सुंथाबैब्लाबो आं एसे बुंनांगोन। जोंनि मावथांखि जों मा भिजन मिशन अबजेक्टिभ जों लानानै खामानि मावदों आं एसे सुंथाबैब्लाबो आं बेखौ खोन्थाथारनांगोन जाहाथे रायजोआ बयबो मिथियो। दा गिबिथाराव जेनेब्ला जोङो नभ' इउथ वेलफेयार फेमिलियानो जाहैबाय बियो मोनसे लवार आसाम एन्ड स्पेसियेलि बड'लेण्डनि मोनब्रै जिल्लानि कलाबरेटिभ मोनसे बियो ससियेल मोनसे प्लेटफर्म, जाय ससियेल प्लेटफर्मखौ भलन्टारिलि भाबे नब'दयाव फरायनाय जोंनि आदामोन आबौमोन आरो नब'दयखौ अनसायनाय जोंनि गोबां माने माहारियारि गौथुमफोराव खामानि मावबोनाय जोंनि लोगो बिथांमोन आरो आइ आफा बिथांमोननि नाजानायाव जोङो मोनसे प्लेटफर्म जोङो दानानै लादों। दा नब'नि ओंथियानो जाहैबाय बियो गोदान। नब' माने गोदान, बे मोनसे हिन्दी सोदोब। दा नब'आव जोंहा मोननै ओंथिया बेयाव हाबनानै दङ। मोनसेया जाहैबाय नब' माने गोदान जोलै, आरो नब' बुंनाय लोगो लोगो जों गासैबो जेराव जों नब'दयाव फरायखानाय, जोङो नब'दयाव फरायनाय आरो नब'दयाव फरायै जायफोरा माने समाज आरो जाथिनि आरो बायदि बायदि रिजनेल डेभेलपमेन्टनि थांखिफोरखौ लानानै जायफोरा जानजि खाफ्राना खामानि मावनो ओंखारदों, जोङो बिथांमोनखौ ज' लानानै जोङो नभ'दय इउथ वेलफेयार फेमिलिखौ जोङो 2019 मायथाइयाव जोङो गोबांबार जोङो रायज्लायनायनि गेजेरजों जोङो बेखौ दानानै जोङो लानाय जादों। दा गुबैथार थांखिफोरानो जाहैबाय नभ' इउथ वेलफेयार फेमिलिया बियो अलरेडि मोनसे सिमि रेजिस्टार जाबाय। जोङो फुलि बेखौ रेजिस्टार खालामनायनि जोङो अन प्रसेसआव बिनि पेपारनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा गुबैथार थांखिखौ जोङो बुङोब्ला जोङो बड'लेण्डनि बा लवार आसामनि रिजिनेल माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय, दा कमिउनिटि डेभेलपमेन्टनि खोथाखौ जोङो बुङोब्ला कमिउनिटि डेभेलपमेन्टआ बिराद गिदिर मोनसे कनसेप्ट, जाय कनसेप्टआव जोंहा सोलोंथाइ बिथिङाव, जाय बिथिङाव जोङो देहा फाहामसालिनि बिथिङाव, गुड गभर्नेन्सनि बिथिङाव जोङो गोदान माने लाइमोनफोरखौ एन्ट्रप्रेनियरशिप बा बिजनेस, दा बेफोरबायदि बिथिङाव, खेला दुलानि बिथिङाव, बेनि उनाव जोङो बुंगोन दा उइमेन इस्युनि सायाव, चिलड्रेन इस्युनि सायाव, एनभायरमेन्टेल इस्युफोरनि सायाव, थिग बेबायदिनो बर'नि माखासे ट्रेडिसनेल दामनाय देनाय मोसानाय हारिमु मावबाथाफोरखौबो जोङो गुबै जोंनि मोनसे थांखि हिसाबै जोङो बेयाव सोखननानै जोङो लादों। दा गिबिथाराव जोङो नभ' इउथ वेलफेयार फेमिलिया जेराव जोंनि गासैबो आदामोन जोंनि आबौमोना नब'दयाव फरायनाय आरो नब'दयाव जाय बिथांमोना माने नब'दयखौ अनसायनानै नभ' इउथ वेलफेयार फेमिलियाव बिथांमोना मेम्बारशिप लानानै दङ, बयबो लेखा गोरों, बयबो फरायनाय। दा बे हिसाबै जोङो गोलाव आरो गुवारथार अबजेक्टिभफोरखौ जोङो नेर' डाउन खालायनानै जोङो मोनसेल' जोङो आयदायाव जों खामानि मावबोगासिनो दङमोन, बेनो जाहैबाय सोलोंथाइ।
बे सोलोंथाइनि मावबादाखौ जोङो मोनब्रैबो जिल्लायाव जोङो मावबाय दायो जोङो फैयै फैयै जोङो मोनसे मावबादायाव जोङो फैदो जे आथिखालाव जोङो माखासे बेमार आजारनि जोङो आयदाफारियाव जोङो गोथौ गोथौ जों जायगायाव थांनानै माखासे जोङो हाबाफारिखौ लाफानो हायो नामा थिग बेबायदियैनो दिनै नैबे जोंनि बिटिसि जा बड'लेण्ड थेरापिस्ट जा सेन्टारनि जोंनि मानगोनां फंबाय थुब्लाव बिथांनि माने गोसो गुदुं जोंखौ समर्थन होनायाव जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो दिनै मावजेनग्रोबाय माने बे हेल्थ सेक्टराव जोङो मावजेनग्रोदो आरो आदसा दा जेनेबा जोङो सुजुग सुबिदाखौ जों डाइरेक्टलि जोङो बुङा जे जोङो सोरनोबा माबा मोनसे जोङो माबा मोनसे जोङो होनो हागोन होननानै दा लाइभलिहुड होननानै बुङोब्ला आदाया बिराद मोजां सोंथिखौ सोंदोङो आरो ना बड'लेण्डनि नैबे रिजनाव नायोबोला लेखा फरायखानाय आनएमप्लयमेन्टनि रेटआनो गोबांखा दा आनएमप्लयमेन्टनि बे कनसेप्टआव जोङो नायनांगोन लेखा फरायनाय आनएमप्लय जाना दङ आरो लेखा फरायनो थाखायथ' आरोबाव बांसिन चेलेन्जेसआ बारा जाय लेखा फरायखानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो जुदि एसेबां चेलेन्ज होबोला बै लेखा फराय जायफोरा गामियाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोननि चेलेन्जआ आरो बांसिन दं दा बेयाव जोङो मोननै मोनथाम जों बाथ्राखौ नायनांगोन आदाया जेराव सोंबाय जोङो लेखा फरायै जेसेबां आनएमप्लय जानानै दङ स्पेसियेलि जोङो बिथांमोननो जोङो माखासे स्किल डेभेलपमेन्टनि माखासे फेसिलिटिखौ जोङो फेसिलिटेसन खालायना होनो हायो नामा जगाजग खालायना होनो हायो नामा दा हमनानै ला जा सरकारि आरो सरकारनि बाहेरायाव थानाय एनजिअ सेक्टरा स्पेसियेलि स्किल डेभेलपमेन्ट सेक्टराव खामानि मावनाय जोंहा माखासे एनजिअ थायो जेरै हमनानै ला माखासे बिथिङाव नों नायदो DDGQY दिन दयाल ग्रामीण उपाध्याय कौशल योजना बिथाङाव जोबनो गैयै बेयाव डमेन सेक्टर थायो नोङो हमनानै ला बिउटि पार्लारनिफ्राय लानानै नोङो हेयार काटिंनिफ्राय नोङो लानानै मेकानिकेलनिफ्राय नों लानानै पिटारनिफ्राय नों लानानै सिकिउरिटि गार्डनिफ्राय लानानै दिन दयाल उपाध्याय ग्रामीण कौशलआ बेयो सेमि गभर्नमेन्ट फान्डेड बियो थिग बेबायदिनो नोङो ITIखौ नों नायदो बे ITIआवबो जोबनो गैयै बेबायदि फिसा माखासे जोंहा माने स्किलनि माने माबा थायो आयदाफारि थायो दायो आं मोनसे जेनेबा आदामोननोबो आं खोन्थाहरगोन बा नोंथांमोननि नैबे बिजोंनो गंफ्रोमबो जिल्लायाव मोनसे जोंहा मा थायो ITIनि अनगायै मोनसे जोंहा माबा थायो स्किल डेभेलपमेन्टनि मोनसे फसंथान थायो बै फसंथानखौनो बुङो RCT रुरेल सेल्फ एमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्युट बे रुरेल सेल्फ एमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्युटखौ नोंथांनि जिल्लायाव माबे मोनसे बेंकफोरा लिड लानानै दङ कास्टमारनि बेलायाव बेसेबां माने फिनान्सियेल इनक्लुसन खालायनो हादों बै बेंकनो बेखौ माने सरकारा गथायनाय जायो बेखौ बुङो RCT बै RCTनाव मोनसे प्रभिजन दङ नोंथांमोन बेनो जाहैबाय मासरुम काल्टिभेशन गटारि पिगारि बायदि सेक्टराव लाइफ स्टक आरो एलाइड एग्रिकालचार सेक्टराव बिथांमोना जोबनो गैयै बिथांमोना सुंद' 10 दाननि थाखाय 5 दाननि थाखाय मास मोनसे बेफोरनि बिथांमोननियाव माखासे माबा थायो ट्रेनिंनि मोनसे आयदाफारि थायो दा बेयाव इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय RCTफोर बायदि फसंथाना बेफोरबायदि रुरेल डेभेलपमेन्टनि थाखाय सोरनोबा जुदि स्किलनि गोनांथि दङब्ला बिथांमोना गावसोरनि इनस्टिटिउसनावबो बिसोरो ट्रेनिंखौ होनांगोन आरो बिनि उनाव अफ केम्पास इन केम्पास आरो अफ केम्पास दा खोथाया जाहैबाय आदामोन अफ केम्पासाव माखासे समाव जोङो RCTफोरखौ जोङो बेफोरबायदि हाबाफारि लाहैनायखौ गोबारैनो जों खम नुयो मानो होननानै बुङोब्ला जोंनि मानसिफोरा मोनथिया जे RCTआव बेफोरबायदि ट्रेनिं होयो आरो RCTआ अफ केम्पासावबो बिथांमोना ट्रेनिं लाहैनांगौ बे जोंनि रायजोफोरा मोनथियैखायनो माखासे समाव नांगौ बायदि फसंथानफोरा बा जोंनि फसंथानखौ सालायग्रा बिउरोक्रेट्सआनो जा अफिसियेलानो जा बिथांमोनाबो इसेबां गुरुत्व होआ बेखायनो आदानि गोदोरथार बे सोंथिनि फिननायाव जों नभ युथ हिसाबै जोङो बे मोनसे बाथ्राखौ जों दाथिनानै जों बिथा खालायनानै खोन्थाहरनो हायो जे बेफोरबायदि जेरै ITIफोर दङ बेनि उनाव RCTफोर दङ DDGQYफोर दङ PMA जोंहा प्रधान मन्त्रि बे माने स्किल डेभेलपमेन्ट प्रग्रामफोर दङ माने नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट NSDC होननायनि दङथ' नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट कर्परेसननि सिङाव जाबायदि जोंहा प्रग्रामफोरा दङ बेखौ नोंथांमोना गाव हिसाबैब्लाबो थांनानै एसेब्लाबो जाहाथे इनफरमेसनखौ लालायहैयो आरो लोगोसे माहारियारि बिथिङाव गोबांथार गौथुमफोर थायो संगठनफोर थायो जाय बिथांमोननि थांखिया अरायबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां खामानियाव इनफरमेसनजों बिथांमोनखौ माने लाबोनानै होनाय आरो बिसोरखौ फेसिलिटेसन होनाय बेखायनो आं खावलायहरगोन जे जोंनि गासैबो मोनफ्रोमबो स्टेक हल्डारफ्रा जाथिनि बिराद गिदिर मोनसे बिबानाव खामानि मावखादों आरो जायखौ जाथिया सानफ्रोमबो बजबनानै आरो मानिखायो बिथांमोन बायदि जुदि स्टेक हल्डारफोरा जुदि बेफोरबायदि फसंथानफोराव थांनानै बै रादाब बिलाइफोरखौ जुदि राननानै होयोब्ला गमामायैनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव मा जागोन टु बि एमप्लय जोंनो एमप्लयाबिलिटि नांगौ आदामोन नों जुदि एमप्लय जानोब्ला नोंनियाव माखासे स्किल नांगोन क्वालिटि नांगोन आरो
मा नांगोन नोंनो सोलोंथाइजों लोगोसे हमनानै ना नोंहा सोलोंथाइ दंखायो बे सोलोंथाइजों लोगोसे नोंनो मा नांगोन ट्रेन स्किल नांगोन नोंनो ट्रेन स्किल थायोबोला नोंहा जेराव फरायखानाय नोंनि एबिलिटिया बांहोयो अब्लानिया नोंथांखौ जोंनि नैबे कम्पिटिटिभ नैबे अपेन मार्केटआव जायखिजाया एजेन्सियाव नोंथाङा साख्रि मोनगोना जोङो बेखौ डाइरेक्टलि बुङाब्लाबो एंगेज जानो हाथारगोन सोरबा नोंखौ हायार खालायाब्लाबो जेरै जोंनि थुब्लाव बिथाङा बाहेरायाव फरायना फैनानै बिथाङा फरायबायबो मोनसे गोग्गो मोनसे स्किल सेट बिथाङा ट्रेन स्किल लानानै फैदो जेराव इबार फर दा फार्स्ट टाइम जोंनि बिटिसि मोनब्रै जिल्लायाव नायोबोला थेरापि सेन्टारा नै जोंनि थुब्लाव फंबाया बेखौ जागायदो दा बेखायनो आं खावलायगोन जे आदानि सोंनाया बिराद मोजां सोंनाय आरो बेफोरबायदि सोंनायखौ साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोंनो रोंनांगौ आरो बेखौ सोंनांगौ होननानै आं सानो आरो बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुवारि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स टि स्टल्स बेन्डर्स हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दख'ना गामसा आर'नाइ टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिसन लानाय जादों बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।